बिराद खम दामावनो फानो आरोना गासिखौबो 7,000 shopping खालामबा 650 आव मोनलाङो आरो ओमफ्राय सानो induction shopping खालामबा 640 जायखिजाया option आरोना बिसोरो Hi लोगोफोर welcome back to my YouTube channel नोंथांमोननि सेराव आरोबाव मोनसे vlog लानानै फैलायबाय दा जोङो दंफैयो क'क्राझारनि रिलायन्स ट्रेन्ड्स मलावहाय शपिं सोलिगासिनो आरोना फुजानि शपिं दा मेरला बुस्थु लानांगौ दङ थ' नोंथांमोनाबो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा फुजानि शपिं माने बयबो गोदान गोदान गानो नालाय ओमफ्राय बेयावबो गाननो लुगैयो आरोना दा जोंनावबो गथ' गथाय दं जाहैबाय बिसोरनि थाखायबो लानांगौ जाहैबाय दा जोंनि थाखायबो मा लानाय जागोन नोंथांमोनजोंबो आं दा शेयार खालामलांबाय थागोन मा दं मा गैया मा लाखो थ' होमबा नायलांबाय थाबानो जुजास नायलांबाय थाबानो नोंथांमोना मोनथिलांगोन आङो मा लाखो ओमफ्राय दा मेरला नै मलावहाय दङ नै उन्दैफोरनिफ्राय लानानै माने 2 इयार्सनिफ्राय लानानै आरोना बेनि गाहायनिफ्राय गैया 2 इयार्सनिफ्राय लानानै गेदेरनि उन्दैनि गासैनिबो दंजोबो हिन्जाव हौवा बयनिबो दंजोबो बेयावहाय ओमफ्राय दा आङो 2 इयार्स जायाखैबाबो फिसालानि थाखाय नायनानै माने एसे गिदिरबाबो लाबाय आरोना जाहाथे उनावबो गाननो हागोन होननानैहाय दा नै जोंनि थाखायबो मेरला दङ कुर्ता सारि ओमफ्राय नायफैनो हागोन नोंथांमोनाबो ओमफ्राय बेयाव मेरला अफारबो सोलिगासिनो दङ माने 3000 एबाबनि लायोबा आरोबाव 4000 एबाबनि लायोबा बेबायदिनो मेरला अफार सोलिगासिनो आरोना दा जोंहाबो 7000 एबाब जानायलाय जोंहाबो मोनसे अफारखौ क्लेम खालामनो हाबाय बेनो जाहैबाय जोंहा मोनबाय मिक्सार ग्राइन्डार बेखौहाय दा जोङो लाबाय आरोना मिक्सार ग्राइन्डारखौ बेनियावबो मेरला अपसन दंमोन माने डिनार सेट लानो ना बेखौ लानो थ' जोंहा डिनार सेटखौ लायाबालानो मिक्सार ग्राइन्डारखौ लाबाय आरोना दा जोङो बेनिफ्राय ओंखारनोसै होमबा बेखौ लाखांबाय बेयाव जा लानांगौ लाखांबाय नोंथांमोनाबो दा हल भिडिअसआवहाय नुनो मोनगोन बेयावहाय देखायहैगोन आङो न'आव थांनानैहाय थारमाने ओमफ्राय होमबा नायलांबाय थादो थौदो लोगोफोर होमबा दा मा खालामनाय जाबावो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थानोसै आङो दा बेनिफ्राय ओंखारनानै बिराद उखैनाय मोनबाय बेनि थाखायनो जोङो जाग्रा दखानाव फैलायबाय दा नै जानोसै जोङो नै बिराद समायना बा नुनानैहाय बिराद फसायजोब्बाय आरोना बेखौहाय जाग्राफोरखौहाय ओरैबायदि गोदै गोथाव जिनिसफोर नुनानै दा जानोसै ओंखामबो उखैबाय जाहरनायदो बेसेबांबा गोबावजों दिनैसो मोनजाबाय जा जानो लुगैगासिनो जा गोथाव जोङो काराकसायाव फैदोंमोन ओमफ्राय गैयानो जेबो बिथिङाव आरो जाखो गोथावसिन मोनजाबाय दाना नों मोनसे ओंख्रि मा ओंख्रि अमा संनो मानो जाखांनानै एम बाजारावबो हाबफैनायबावबाय नै दाबो गारि बारस'नाय जायगाखौ मोनाखै बिदि बारस'नोसै दा नै थाव सोदों आरोना बेयावहाय नैबे गौरां खाथियावहाय ओमफ्राय नै आङो बेखौनो नैबे हेन्देलखौ चेन्ज खालामनो नागिरदों थारमाने नै बेखौ दाख्लै अर्डार होदोंमोन ना ओमफ्राय बे हेन्देला थारमाने मोजाङा ओमफ्राय बे लानायावहाय एसे बे प्लास्टिकनि ना ओंखायनो एसे दुलुनो नागिरो आरो दा बेखायनो मा खालामबाय नै आङो बेखौहाय बेजों मिलायनाय नैबे सासे आगैनिफ्राय लाबोबाय आरोना बियो दाख्लै आंनो बेग हेबना हरनाया आइक्राफ्टनि बे बिनानावाहाय बेनाव बे सिया दंखायोमोन ओमफ्राय बे सिखौनो आङो सोंहरनायलाय बियो हरबाय आरोना बे आगैयाहाय ओमफ्राय हरनानैहाय आं बेखौ दा बेयाव सोनोसै सानदों र' नायनि माबायदि जायो नैखौ आङो खुलिनानै लाग्रोनि लासै खुलिनानै लाग्रोसै ओमफ्राय नै बेयावनो बे समावनो नै आङो टिभि ब्लग साब'नि ब्लग नायगासिनो नै अन खालामनानै दोनो दे आङो नायदोंबो नायनायाहाय ओमफ्राय जायखिजाया ब्लग्सफोरखौ आङो माने जायफोरनिखौ
साबस्क्राइब खालामना होनाय माने आं नायखायो ओमफ्राय अन खालामना दोनो आरोना आं टाइम मोनाबाबो ओमफ्राय बिदियावनो माने कमेन्ट हरनो टाइम मोना जायो आं मालाबा मालाबा ओमफ्राय बिदि अन खालामना दोननाय जानोसै ना ओमफ्राय मालाबा मालाबा उन्दुनायावबो बिदि अन खालामना दोननाय जानोसै ओमफ्राय कमेन्ट हरनाय जाया आरोना गाज्रि मोननो नाङा ओंखायनो आब'मोन आगैमोन नोंथां गासिनिखौबो नायो आङो अन खालामना दोनो गाज्रि मोननो नाङा आरोना कमेन्ट हरनाय जाया आङो मालाबा मालाबा सोरनिबाल' कमेन्ट हरनाय जाफ्लाङो ओमफ्राय बे आं नायफुबाय थानाय समावहाय माने सम मोनोबा आङो कमेन्ट हरसै ओमफ्राय एखमबाथ' ओरैनो नायनानै बिदि दोननाय जायो आरोना बेखायनो गाज्रि मोननो नाङा नै दाबो पिबि ब्लग्स आब'नि बे हगारनायखौ आं नायगासिनो आरोना दाबो आङो बेखौ खालामनानै लाग्रोसै बे अनलाइन थाबाय थाथोंसै दा देखायनोसै आङो बेखौहाय मारै बानायगोन मारै सोनानै लागोन दे गारिया सेयासाना बानायलांबाय थानोसै आं बेखौहाय खुलिलांबाय थानोसै गानोसै लादो दे लादो आयौ नोंनानो बांसिन गस्लाया मानो खिं जालाबायनांगौ केकनो लोगोफोर नै आङो माबानानैहाय माने जाखां लोंखां नोंथांमोनजों आरोबाव नै भिडिअखौ लाफिननाय जाबाय थारमाने नोंथांमोननि सिगाङाव बुंखादोंमोन ना आङो जे मा लादों बेखौ आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन होननानैहाय दा दिनैहाय बाजार खालामनानै फैनानैहाय माने फुजानि बाजार आरोना दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै आङो मा लाबोखो फुजानि थाखाय सोर सोरनो मा दं ओमफ्राय दखाना मोननैल' हाबखादों बे मोननैनिल' आरोना सिगांहाय आङो जेराव हाबग्रोदों बेनिखौ देखायग्रोसै मा लाबोदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे दिनै नै फल भिडिअ होसिगोन आङो सोर सोरनो नै सिगाङावनो आङो देखायग्रोसै रिलायन्सनि आरोना बे जाहैबाय बाबानि मोनसे टि सार्ट नै बयबो गाननाय जोबखाबाय माने ओंखायनो जाला बुद्रु थाजोब्बाय बेयावहाय गाननाय जोबखांबाय बयबो जायो जाया नैबे जाहैबाय बियानैनि बाबु गिदिरनि बे शार्ट नै उनजोंहाय बेबायदि रिलायन्सनि बियो गासिबो बेबो बाबु गिदिरनि बियो शार्ट बे जाहैबाय मोनसे बेना आरोबाव बे जाहैबाय बिदि पकेट गोनांखौ बिराद मोजां मोनो बियो ओमफ्राय बेखौ लाबोबाय आरो बे गांसे लंपेन्ट ओमफ्रायहाय नैबे सोरनि बे जानजिया गिदिरद्रायो बेबो बाबु गिदिरनिनो जानजिया देरद्रायो बेना थेवबो हैफिनासै मानो होनबा जानजि देरद्रायबाबो नैबेयावहाय माबा फिसाखौ लायोबा बे फिसाद्राय जायो आरोना ओंखायनो नै बेखौ सुख्रेब होनोसै नङाबा बेयाव इलास्टिक होनोसै उनावहाय बेबायदि खालामहोनोसै बे जाहैबाय बाबु गिदिरनि आरोबाव नैबे बाबानि बाव बेबो टि सार्ट आरो नैबेबो बाबानि लंपेन्ट ओमफ्राय नैबे फिसालानि एसे बिदिनो गोजांनाय मानायफ्राव अखा हानायफ्रावहाय गाननो होननानै बेखौ लाबोदों रिलायन्सनिनो बेबो ओमफ्राय नैबेबो गोजांनायावहाय गोजांबा गाननो टफि गोनांलाय नै बेनिनो शार्ट नै फिसालानि बियो ओमफ्राय बेबो फिसालानि लंपेन्ट आरोबाव नै मुजा लाबोखाबाय बेनो मालाबा गोजांनाय जाबा ओंखायनो मोननाय नङा आगोलनिया हामलाना मोनसेबो मुजाफोराहाय ओंखायनो दा लाबोखाबाय आरोना आरोबाव नैबे नै टि सार्ट बेबो फिसालानि गिदिरथार जायो बियो एसे गिदिर बियो होमबाबो उनाव गानथोंसै होननानै लाबाय मानो होनबा रिलायन्सआवहाय उन्दैफोरनाहाय 2 इयार्सनि खमसिन गैखाया 2 इयार्सनिफ्रायसो आरोना मिनिमाम एजआनो ओमफ्राय नैबे पेन्ट गोजांनायाव गानग्रा बेबो बेनिनो फिसालानि आरोबाव नैबे बेबो फिसालानि ओमफ्राय मा दंबावो रिलायन्सनिया नैबेबोमोन ना पेन्टआ बेबो पेन्टआहाय फिसालानि पेन्ट गैला रिलायन्सनियाहाय ओमफ्राय नै नेक्स्टआवहाय हाबैबावदोंमोन जोङो ओरैनो नायलाबायनो होननानैहाय भि मार्टआव हाबैदोंमोन आरोना
V-Mart नङा आया M बाजार एम बाजार V-Martआव हाबनायनि खोथामोन नालाय ओमफ्राय V-Martखौनो होनफ्लांगासिनो आङो ओमफ्राय V-Martआव हाबैयासै मदनमोहनाव हाबखानांगौ होननानैहाय बेनि अपोजिटआवखा नालाय एम हाथाया ओमफ्राय बेयाव हाबनायहैबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय नै बे बाबु गेदेरनो आरोबाव गांसे गस्ला लाबावबाय नै बियो टि-शार्ट गांसे लाबावबाय बिनो बेखौहाय ओमफ्रायहाय फिसालानोबो नैबे ओरैनो हाफ पेन्ट लालायबाय बिदि ओमफ्राय नैबे रुमाल लादों नै एसे आलदा मोननायखाय बेखौ लालायबाय रुमालाथ' आंहा नांबाय थागौ जायो सानफ्रामबो नै बेयाव गांब्रै 99 रुपिसनिनो गांब्रै दङ बेयाव आयौ गिदिरबावसो मोजांबावसो ने मोजांबावसोहाय आंना बे बाजाराहाय दिनैनि बाजारा रुमालानो ओमफ्राय नैबे ओरैनो न'आव थानायाव गाननाय नै बिनानावनि बियो ओरैनो गिन्जि गांनै लाबोदों बेजों ओमफ्रायहाय नैबे गांनै बे V-Martजों थांबाय थानो नागिरो एम हाथाइनिफ्राय लाबोनाय बियो ओमफ्राय आंनिया जेबो गैया बे रुमालानो आंना फुजा बाजारा जेबो लायाखै आं गोदोनिफ्रायनो बायफेरखायाखै बिदि फुजारि होननानैहाय दा बिसोरो उन्दै नालाय बे बाबु गेदेराबो बेहाबो लुबैयो नालाय फुजानि नामैहाय ओमफ्राय बेनो लाबोनायजों लोगोसे फिसालानोबो लाबोनाय जाबाय आरोना ओरैनो गोजांनायनि ड्रेस जेबो गैखाया फिसालानावबो ओंखायनो बे गोजांनायनि ड्रेस लाबोनायजों लोगोसेनो ओरैनो गांनैसो लाबोनाय जादेरलायबाय ओमफ्राय बिदि गैया आरोना जोंनाहाय बिदि फुजानि मानि होननानैहाय बेबायदि बायफेरनाय जाखायाखै आं गोदोनिफ्रायनो बायफेरखायाखै ओरैनो बायबाबो फुजानि नाम नङा आरोना फुजानि स्टाइलाव बायफेराखै आङो ओरैनो सानफ्रामबो गाननो हानाय बेबायदिखौसो बायो आरोना आं बायबाबो खिन्थु एबार गैया बायासै आं ओमफ्राय नै बेखिनियानो बेगखौहाय दहाय माबायावहाय गारियावहाय बानायबोबाय थादोंमोन ना ओमफ्राय बिदि बानायदों आरोना आङो बेनि नैबे प्लास्टिकनि नैबेबायदि माबाजोंहाय हेन्देला बानायनायसोमोन नालाय बेजोंहाय बानायनायमोन नालाय बेबायदि दुरुंजोंहाय बेबायदि खुन्दुंजोंहाय ओमफ्रायहाय बेखौ बोखारजोबनानै आङो माने लानो मोजां जानायनि बेबायदि बानायबाय बेबायदि सिजोंहाय बे सियाबो दाख्लै जे बे सासे बिनानाव बानायनानै हरदोंमोन ना बे आइक्राफ्टनिफ्रायनो बियो आरोना बे बिनानावाहाय दंखायोमोन होननानै बुंदों नालाय गावनावहाय बेबायदि सिया दंखायोमोन होननायखाय ओमफ्राय बिहरनानै लाबाय आङो बेखौहाय ओमफ्राय दा बेबायदि जाबाय आरोना ओमफ्राय हरनोबो मोजां जाबाय बैबो मोजांमोन मोजाङालाय ओमफ्राय खिन्थु हरनोआवहाय एसे दिलेबाय थायोमोन आरोना प्लास्टिकनि नालाय दिलेनो आरो ओंखायनो बेखौ होनानै लानायाव साबसिन जाबाय आरो दा नै मिलायबाय बेनाव बिराद मोजां सुखानाय दंमोन ओमफ्राय खायसे आगैमोनाहाय मेरला सोंहरदों बे बेगफोरखौहाय बेसेबां दामनि होननानैहाय बे आंनिनो कलिगाहाय बे बिनानाव जायो जेनेबा आंनि जुनियर नालाय बे बिनानावाहाय माने बिराद खम दामावनो फानो आरोना गासिखौबो ओमफ्राय खमनि जोङो लानायफ्राहाय बेबो 300ल' लादों ओमफ्राय आंनि आरोबाव दंबावो बेबो 350 ना 300 बेबायदिल' आरोना ओमफ्राय जेनेबा बाजाराव बायनायनिफ्राय बाजारावथ' बायोबा मेरला दाम होननाय खोनायो आं सोंफेरनाय जायाखै खिन्थु मेरला दामानो आरोना ओमफ्राय बे बिनानावनाव बायनायावहाय माने जोंहा दाम खमावनो मोनजोबो बेनि थाखायनो बयबो बुरजा लाजोब्बाय आरोना बयनाबो मोननैनि खमाव गैखाया बयनाबो मोननै मोनथाम बयनावबो दंखायो आरोना आंनावथ' मोनब्रैसो जाफैबाय दा ओमफ्राय बेखिनियानो बिनानावमोना सोंबाय थादोंमोन खायसे बेगा बेसेबां होननानैहाय बे एसे गिदिरखौहाय बिदिनो 350 ना 400 उनाव गावनाव सोंबासो मोनसिगोन आरोना बेसेबां लायो नोंथांमोनाबो जुदि कन्टेक्ट खालामनो गोसो जादोंबा आङो फन नाम्बारखौ होगोन ना होआ बियो होयो होननानै बुङोब्ला आङो उनावहाय डिसक्रिपशन बक्सआवहाय होनानै होगोन आरोना जुदि नोंथांमोनाबो नांगौ होननानै बुङोब्ला डिसक्रिपशन बक्सआवहाय होनानै होगोन आङो ओमफ्रायहाय सोंनो हागोन आरोना बेसेबां गिदिर नांगौ ओमफ्राय नैबे एफाराब गिदिर नङा नालाय बेयो 300 ओमफ्राय माबा बायदिसिना लाजायो बथल आं बेयावनो गासिबो लाजोबो आरोना ओमफ्राय एसे बेनिफ्राय देरसिन दंबावो आंनावहाय बे बेसेबां लाखोमोन आं मिन्थिला एखे हाङानोखा आरोना बांद्राय दाम नङा बे बिनानावनाव माने खम दामावनो मोनजोबो होमबा बेखिनियानोसै लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं